12 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एलिफेन्ट डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 12 आगस्टआव मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। बुहुमनां मैदेर साना मैदेरफोरनि दुखु खस्थनि बागै सांग्रांथि लाबोनो आरो बिसोरनि रैखाथि आरो अनसायनायखौ बांहोनो थाखाय बावनाय मोनसे बोसोरारि फालिथाय। बे सानखौ गिबि खेब 2012 मायथाइयाव एशियान आरो आफ्रिकानि मैदेरफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ दिन्थिनो थाखाय फालिनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। दिनै 12 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एलिफेन्ट डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 12 आगस्टआव मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। बुहुमनां मैदेर साना मैदेरफोरनि दुखु खस्थनि बागै सांग्रांथि लाबोनो आरो बिसोरनि रैखाथि आरो अनसायनायखौ बांहोनो थाखाय बावनाय मोनसे बोसोरारि फालिथाय। बे सानखौ गिबि खेब 2012 मायथाइयाव एशियान आरो आफ्रिकानि मैदेरफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ दिन्थिनो थाखाय फालिनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। दिनै 12 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एलिफेन्ट डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 12 आगस्टआव मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। बुहुमनां मैदेर साना मैदेरफोरनि दुखु खस्थनि बागै सांग्रांथि लाबोनो आरो बिसोरनि रैखाथि आरो अनसायनायखौ बांहोनो थाखाय बावनाय मोनसे बोसोरारि फालिथाय। बे सानखौ गिबि खेब 2012 मायथाइयाव एशियान आरो आफ्रिकानि मैदेरफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ दिन्थिनो थाखाय फालिनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। दिनै 12 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एलिफेन्ट डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 12 आगस्टआव मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो। बुहुमनां मैदेर साना मैदेरफोरनि दुखु खस्थनि बागै सांग्रांथि लाबोनो आरो बिसोरनि रैखाथि आरो अनसायनायखौ बांहोनो थाखाय बावनाय मोनसे बोसोरारि फालिथाय।
बे सानखौ गिबि खेब 2012 मायथाइयाव एसियान आरो आफ्रिकानि मैदेरफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ दिन्थिनो थाखाय फालिनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो मुलुगाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जायो।